Korea jadi. Nak sasi banal. Jalan jalan kibra, jalan nggak tuh? Apa ini? Night camping, night camping party jahikan di nih jeng. Korea bayi logo ber, naik lama tadi, bos berdua nih, partner per, tuh. Interest yang nana jungle mau apa di survive kamu nanggo mau apa di thabai nanggo mau apa di songna jangan nanggo nah perbu humna jangan jeng menubah nah nama tadi tangga sini dong Pasina जाबायानो माथो ससेयावनो बरिया रेजें मोननाय रासि गोलोमदै गगारजोबा दा मोदोमखो थान्दा थान्दा हाजोआव मोनफैलायबाय दायो नै मेंबाय दे गोलोमजेनबायानो आरोना दै गाबनाय खोनादोंसो दै मोनसिनो दै नायलांबाय था ओइ माबायदि जायगायानो नै दैमाया मोनफैबायलै दैयाव मोनफैबाय दैमायाव नै दसे जिरायलांसै बेयाव ना दसे जिरायनानै थांसै आरोबाव थांबावगोन ना बेयाव जिरायनोसै दसे बिनि उनाव आवगायलांबावनोसै अबेसिम थांनो हायो ना नाइट केम्पिंबो खालामनाय जाखागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय चलो नै दैया हाजोआव दैमायाव इन्टार जाबाय जोङो हाबफैबाय थ' नायलांदो इन्टारेस्ट जागोन लोगोफोर थ' लेट्स गो नै लोगोफोर फैयै फैयै दा जों 2 किलोमीटर 3 किलोमीटर से हाबफैबाय आरो ना हाजोआव सिङावहा थ' मेंबाय आरो बेसेबां गोजान थांबावनो हायोसै जेराव मोनहैयो हर जायो बेयावनो थाहैनाय जागोन आरो ना हर जाबानोखि थाहैबाय जेराव खोमसियो थ' नायलांबाय था नोंथांमोना हाजो गिदिराव ओरै नै बेयावहा दै लोंग्राबो दङ आरो ना बेयावहा दै लोंग्रा नै दै गयो आरो ना बेयाव बरियाहै सोरबाफोर बेरायफैयोबा लोंनानै थांजागोन स' ना नै लोंनायाव आजावनानै लोंना थांजायो आरो ना थ' अबस्थाया माबायदि जाखो मोखांफ्रा नै नायदो गोलोमजोबखाबाय आरो बेसे थांबावनो हायो र' नायनोसै ओइ दैया मानिफ्राय गबोदों बे हा सिंनिफ्राय गबोदों आरो ना दैया स'नो गबोदों आरो दायो दैनिफ्राय मानखोबाय आरो जों ना ओरै मानखोलांसिगोन ओरै नै मानखोलांगासिनो नै मेंनाय लांगोन नामाब्रा बे मानखोनायावलाय थांगा लागासिनो र' नाय मानखोग्राया आरो माबायदि बिथिं लामायानो गैयाब्रा डेन्जार नै wah नै ओरै गोलैलांबाथाय हलायाव ज्राव
मोनहैखाबाय आंबो गाखोनि र' लामाफ्रा आयौ गोलैलांबाथाय सेटेप नै गाहायाव र' हमथा हमथि गाखोलांगासिनो वाव वाव दायोथिं थांलायसिगोन आरोना सिंथिं ओरै सिजारलायखो बेयावलाय जागायालाय नोंबालाय मान खोनानो बेसेबां गोजौआव मोनहैगोन बेबा आयौ मा गिलुलु लामा बेलाय नै hel korom idi nungke lah ha नै macam danger jaga आंबो थांसै गिलुलुलै जागा खिन्थु हमथास थांनांगोन आरो जिङाव नै नै danger गिलुलु जागा हागौबाय वाव जेने तेने हागौबाय wow oh जान की बाजी लगाना जैसा है रास्ता बहुत ही खतरनाक वाह नायदो नि गाहायाव दैमाया आरो जों सफैबाय बे गोजौआव नै मेंनायावलाय गोगोम मेंबायलै नायलांबाय थादो लोगोफोर नै सफैजेनबाय जों हाग्रा गुदु गिलुलुथार मैदेर खिया गोदानथार बिथिं माबा थांबाय गोदानथार ओरै थाबायदों दा मैदेरफोरानि हमसेसे जालाय माथो नालाया दोनथा है भिडिअ लानायाव जानला मोनला दा बुंदों र' खोमसि जालायदों नाला ना दोङोब्रा ना हमनांसिगोन आं बेयाव ना नागिरनांसिगोन ना बिराद गोजानाव सफैबायलै जोङो दिनै दा मोनाबाला सङै जायो आराम उन्दुनांसिगोन हाग्रा गेजेरावनो ना माथो खालामनो नाइट केम्पिं ना जंगलनि फुड दार हाथिबो दंसोयोमोन आरो गोदान लानाय जायासै भिडिअ माखासे नायलांबाय थाबावदो नाया हमगासिनो माथो नायनो बोलाय माथो मासे थांबाय लेंग्रो मोनाखौलाय नायनो नागिरबाय मासे नाखन्दा गोदो लेंग्रा गासिनो हरबाय नै नाया मोनजेननोसै दा हराव बेखौनो जाना थानांगोन ओइलाय मासे बले थांबाय ओइलाय मासेबो खर' गोजौआव थांबाय लेंग्रो गोजालाय माथो नाया
Wah, getang. Naya nih. Wah, moनबाय लै नाया दा हराव जानायनि जोंहा. Wah. Kulit. Nih, getang. Ulangan deh. Nih. Jangan dah. Haraw संसै जानोसै. ना लेंग्रो उपाय गैया. ओंखाम उखैबाय ना नै. उदैयाथ' जाथारला. उदैया जाला उखैनाया. मेगन गुफुर जाबानो जाबायलै आंनियाबा. जानांसिगोन नै. मोजां हां दे जानांगौ. उपाय गैया अर सुबाय ना हांबाय जानांसिगोन दायो मा खालामनो ना हाजि जागायाव. मोनासिगोन आरोना बारा गैला नै साना दै जाजेनबाय. बेखौ नायलांबाय थादो मोनालायजोबनाय आरोना नेक्स्ट फुंनिया बे नेक्स्ट एपिसोडआव जासिगोन आरोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो. ना सावगासिनो नै. माथो खालामनो हांनानै सावनानै जायाबाना. जानांसिगोन नाफोरखौनो ना लेंग्रो. Gembel aku tak kuncat nama bra. Kam jemput si mata. Kamu pun tu. Boleh atas tu. Lanjut sana. অবস্থা বিয়া ayu nih salah kira nih mau dia kuman sepuluh nih lah Mau ya. kira nih nah kumun beli mana apa nih nih lama kena lu sinai kaya mau udah dah hor kembo nih sih tanci संनानै जानोसै माखासेखौ गाबोनसो आरो ना नाया मोनबाय गोगोमैनो बयल खालामना जाबाय ओंखामजों दै लानो मोनासैना ओंखाम जाना उखैनानै थान्दा हरावनो अर सुबाय नाखौ लागावबाय नी बरियानो लामस्राबाय नाखौ बसाबो जोंहा बरियानो अर सुनानै लामना होबाय आरोना बेसां रानोसै हराव हरसे बेबायदि जासिगोन आरोना दिनैनि दिना जोंहा भिडिअखौ मारै मोनखो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार खालामनो हागोन साबस्क्राइब खालामनो हागोन गोदान बा चेनेलाव जों दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'सिगोन आरोना बाय